सराइबेल समस्तियाव बे उदुमकाटा प्राइमारिनि सिङाव थानाय दा गासिबो मिथिखाबाय इउपिपिएल आव जइन जाबाय दा इउपिपिएल आव माखौ नुनानै जइन जादों नोंथांमोना नोंथाङा बुंनो हागोन नामा एसे आङो मीडियानि माने जुगिदि बेखौनो आं बुंनो सानदों दिनै इउपिपिएल नि जि मोनसे माने थासारि बेखौ माने जेसांबाव माने जाति धर्म लम्बि मानसिफोर दं बिसोर बयबो मोजां मोनदों इउपिपिएल नि जे मोनसे माने सिमा बेखौहाय माने बयबो माने वेलकाम खालामबाय दा बेनिखायनो जों हारि माहारि दं बे हारि माहारिनि मानसिफ्रा बयबो इउपिपिएल आव जगदान जागासिनो दं दा बुंनो थाङोब्ला गामिफोराव जेखुनु माने कास्ट कमिटि हिसाबै 80% मानसिफ्रानो इउपिपिएल आव दिनैनि दिनाव जगदान जाबाय आच्छा साबसेसिम जगदान जादों दिनैनि दिनाव खिन्थानो हागोन नामा दिनैनि दिनाव नायफोरब्लाबो 80 जनसो मानसि जयनिं जादों जोंनि भदेगुरि उदुमकाटा प्राइमारियाव भदेगुरि ओमफ्राय एबा बे माबा बालिमारि बिसोरसो